गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। फंबायमोन, आङो दिनै नोंसोरजों गोनांथार बाथ्रा सावरायगोन आरो गोनांथार बाथ्रा नोंसोरनो खोन्थानो थांगासिनो दङ। फंबायमोन, इन्डियान आर्मियाव जल्दी से जल्दी इन्डियान आर्मि माने गोदान लानो थांगासिनो दङ। अब्ला नोंसोर मा खालामनांगोन फंबायमोन? गाबोननिफ्राय नोंसोर मा खालामनांगोन? बेजों लोगोसे आरो जों फंनैसो बाथ्रा सावरायबावगोन। बिटिसिआव जोंहा सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड दोननाय दंमोन। मोनथिगोना मोनथिया फंबाय बिनानावमोन? उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना मोनथियाबो जानो हागौ। मोनथियाब्ला सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड बिटिसिआव दङमोन, बे मामोन होननानै सोरबा गिदिरफोरनियाव सोंनानै ला। आरो जोंहा मा? अमा मिशन, पिग मिशन। जोंहा मा जादों? दिनै आसामाव गोबां अमा बेमार फैनानै अमाखौ माने गारहरगासिनो दङ। जों बेखौ नुनो मोनगासिनो दङ। फंबायमोन, जोङो फंनैसो सावरायगोन दे सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनि बागै उनाव जोबनायाव। अब्ला लोगोफोर, दिनै इन्डियान आर्मि लासिगोन माने खोनानो थांदो आरो ना, इमिडिएटलि माने जल्दी से जल्दी लागोन बायदि। आं फिक्स बुंनो हाया माला लागोन, खिन्थु लागोन बायदि थाबैनो। अब्ला नोंसोर फंबायमोन गाबोननिफ्राय मा खालामनांसिगौ? फकासआ बबाव? प्रेक्टिसाव, खारनायाव। इन्डियान आर्मियाव अनलि 1600 मिटार, 1600 मिटार, अनलि 1600 मिटार फंबायमोन। फुटबल ग्राउन्डआ फाखोब्रैल'। दा नोंसोरो फाखोब्रैखौ 100 जन 150 जन मानसि खारहोयोब्ला 10 जननि गेजेराव 1 2 3 4 5 6 7 8 9 10 नङाब्ला 15 आलासै 15 जन आलासै नोंसोरो माबायदि खारनानै 100 जनखौ बारस'नानै सिगाङाव फैनो हागोन? दा नोंसोर बेयावसो फकास खालामदो फंबायमोन। 1600नि थाखाय माबायदि प्रेक्टिस खालामनांगोन नोंसोर मिथिखागौ दिनैनि दिनाव। 1600नि थाखाय फंबायमोन बांद्राय लं रानिंनि गोनांथि गैया। वर्कआउटखौ बांसिन नांगोन 1600नि थाखाय। माबायदि वर्कआउट? लेग वर्कआउट, बडियाव टार्गेट माने पुशआप खालामनानै सिलिम्बार मारिनानै माने बडियाव टार्गेट नांगोन गोबां। माने नोंनि बडियाव 1600नि थाखाय टार्गेट नांगोन। रानिं होबाय थाबा मानसिया मा जायो? 10-15 किल'मिटार सानफ्रोमबो होबाय थाबा मानसिया मा जायो? फिसा जानानै खारनो हागोन नोङो, नाथाय नोंनियाव मा जागोन? मानसिया फिसा जालांजोबनानै नोंनि फिजिकेला फिटबो जाहैयाबो जानो हागौ चेस्टफोरा। बेनिखायनो 1600 मिटारनि थाखाय आर्मिनि थाखाय बांद्राय लं रानिंनि गोनांथि गैया, वर्कआउटनि बांसिन गोनांथि। आङो जेसेबां गिदिर ना फंबायमोन, आं जेब्ला जब मोन्दोंमोन 2010 आव, आं बेनिफ्राय बांसिन गिदिरमोन। आंनि बडिया बेनिफ्राय बांसिन गिदिरमोन। आंनियाव टार्गेट दोङोमोन माने बै समाव। माने जबदबाबो आंनियाव टार्गेट दोङोमोन खारनो हानाय। अब्ला 150 जन मानसियाव आङो 10 जनसोआव हाबदो। अब्ला नाय, आङो लं रानिं प्रेक्टिस खालामामोन, वर्कआउटआ बारामोन आंनिया फंबायमोन। अब्लानिया वर्कआउटखौ बांसिन खालामनानै नों टार्गेट खालामबा मा जायो? नोंनि फिजिकेलाबो फिट थायो। अब्लानिया नोङो मेडिकेलावबो दानजानाय नङा, बा नोंनि चेस्टफोरावबो नों दानजानाय नङा। दा गोबां गथ'फोरा दङ, गोबां माने खारथाबबाय थायो, फिसा जालांजोबनायबो गथ'। लं रानिंखौ मा खालाम? 5 किल'मिटारनि बारा लानाङा, मिडियाम स्पिडाव। बेनिफ्राय वर्कआउट खालाम। दा फकासआ नोंसिनिया बबाव? 150 जन मानसिनि गेजेराव 15 जनाव बोरै फैनो हागोन? बेसो। आरो फंबायमोन, आं फंसे बाथ्रा बुंनि। अखा बोथोर जेब्ला खारनाय जागोन, अब्लानिया मा जायो? टार्निंआव हाब्रु जाजोबो। दिमाग इउज खालाम। नों हाब्रुजों खारोबा फिस्लायना गोलैगोन। नों खेबसे गोलैयोब्ला नों खारफिननो हानाय नङा। बेफोरखौ नोङो गावबा गाव दिमाग इउज खालाम जेब्ला खारनाय जागोन फंबायमोन। जेब्ला आं खारनो थांदोंमोन मंगलदैयाव, हान्थुसे हाब्रुमोन मोननै खनायाव, मोननै टार्निंआव, आरो मोनसे फुल लङा 100 मिटारनि मोनसे फुल लङा हाब्रुमोन हान्थुसे, आरो टार्निंआव हान्थुसेनि बारामोन। अब्ला बेयाव नों माबायदि खारनांगोन? बेयाव नों दिमाग इउज खालामफंबायमोन। बेयाव नों गोलैब्ला नों खारनो हाखानाय नङा। आरो फंबायमोन, खारनो थांनाय समाव नोंसोर एसेबां हाखु दावरा जानाङा। जोंनि मानसिफोरा 3टा 4टानिफ्रायनो लाइन नांनानै ओरैबायदि हाखु दावरा जायो। नो टेनसन। हाखु दावरा जानानै नोङो आर्मिफोरजों बुजानो गोनांथि गैया फंबायमोन। दिमाग इउज खालाम। आङो बै समावबो गुबुन मानसिफोरनि हाखु दावरा बुजानायखौ नुनानै आं मा खालामदो? रुमाव थांनानै आं उन्दुना थाहैफिनदो। आङो लास्ट माने जोबथि माने मोनसे लास्ट ग्रुपनि मोनसे आगोलाव खारदो। बेनिफ्राय आं लास्ट टाइमाव हारसिं रावबो गैलामोन हाबैनो। आं आरामसे बिन्दास जायै लोङै थांनानै हाबैनानै आंखौ फज'दो, बरिया खारनो मोनखायो मोनायालासै। अब्ला बेयाव फुंनिफ्रायनो एसेबां हाखु दावराव जानानै बुजालायनो गोनांथि गैया। दिमाग इउज खालाम फंबायमोन मोनफ्रोमबो खामानियावनो। आरो गोबां मानसिफोर थाङो
ओरैबायदि स्पिडआव खारनो हायो सोरबा फाखोनिबो खारनाय मानसि दङ ओरैबायदि स्पिडआव खारनो हागोन गुबुनाबो बेजों खारफाजोबनानै लास्टआव स्ल' जाजोबो मानसिफोरानो आरो नोंनि टाइमखौ नों मिथिखागौ ना 150 जन मानसिनि गेजेराव नों सिगांथारावबो थानो गोनांथि गैया आरो गेजेराव थायोब्लाबो नों गिनो नाङा गोलैगोन सोरनिबा खुन्दा नांगोन सिगांथाराव थागोन नों खुन्दाय जागोन दैयावबाथ' बेफोरबायदि अब्ला नों साइड जानानै आरामसे खार दिमाग इउज खालाम फंबायमोन आं होनखायो मोनफ्रोमबो खामानियावनो दिमाग इउज खालामनानै खारनो हायि जेबो गैया फंबायमोन आरो आं फंबायमोन बेखौनो बुंगोन फंसे गासैबो मा डकुमेन्टस नांगौ मिथिखागौ मा डकुमेन्टस नांगौ नोंनि फरायनाय सार्टिफिकेट एक्सट्रा जेबो नाङा गावबुरा सार्टिफिकेटफोरखौ लांफा बेनिफ्राय पिआरसि डमिसाइल बेखौ नांथारगौ आरो दिनैनि दिनाव मा पार्सेन्टेज नांगौ 45 क्लास 10 नि थाखाय 45% नंगौना बयगा बेसेबां 17 निफ्राय 21 सिम होननानै बुंदो अब्ला फंबायमोन गासिबो नोंसोर मिथिखागौ माबायदि खारनांगौ माबायदि प्रेक्टिस खालामनांगौ आरो सोरबाफोर जेबो प्रेक्टिसनि बागै जेबो आइडिया गैया आंनाव सोंहर आंनाव कल खालामनो हागोन मा जानांगौ बेफोरबायदि वर्कआउट खालामबा नों मा जानांगौ मा जायोब्ला मा प्रटिन मोनगोन जोङो बेसेबां प्रटिन नांगौ जोंनो फिजिकेल बानायनो थाखाय बडिखौ टार्गेट खालामनो थाखाय मानसि खारबाय थाब्लाबो मा उइक जालाङो दुरबल जालाङो अब्ला जोङो खारनायाव जेसेबां खस्थ' खालामदो जोङो बेसेबांनो माने प्रटिन अमा बेदरफोरखौ जों गारजोबनानै जोङो मा दाउदै बायदिसिना जानानै जोङो मा देहाखौ स्ट्रं खालामफिननांगोन फंबायमोन बेखौबो नोंसोर मिथिनांगोन ओरैनो खारथाबबाय थाबाल' जाया मानसि रानजोबलांनानै फिसा जालांजोबनानै गाज्रि जालांजोबो आरो नोंनि फिजिकेला गाज्रि जालाङो अब्ला नों फिजिकेलाव फेल जाहैनो हायो आंथ' बुंबायानो आं बै समाव गिदिरसिनमोन बै समाव आंखौ डक्टरा खेबसेनो फसायखादो मेडिकेलाव फिजिकेलबो थायोब्ला मा फौजि मानसिफोरा आर्मिनि डक्टरफोरा अनो मोजां मोनो माने बेनिखायनो मा मोजां वर्कआउट खालाम मोजां माने पुसआपफोरखौ मारै मोजां माबा खालामफंबायमोन मोनगोन आरो आं बेखौनो बुंगोन फंबायमोन दिनैनि दिनाव सेन्ट्रेलनि जबाव फौजियावनो 45% नांगौब्ला अब्ला सिभिल जबाव बेसेबां पार्सेन्ट दिगोन बेखौ नोंसोर साननानै फंबायमोन गुबुन स्टेटनिफोरा केरेला तामिलनाडु हायद्राबादनिफोरा 80, 85, 70%नि गथ'फ्रा इण्डियान आर्मियाव खारनो फैयो फंबायमोन दाखालिबावै जोंनियाव सासे अफिसारबो जाबाय फैनानै आरो दिनैनि दिनाव रावबो गथ'फोरा 70, 60नि खमनि पार्सेन्ट गैलानो खोमा आं सानो बेनिखायनो दिनै मा पार्सेन्टखौबो बुजा नागिरबाय गोदो जोंनि दिनाव मा 3rd डिभिजनानो जोबोर खस्थ'मोन 2nd डिभिजन लादोंबाथ' जोबोर गोरोंमोन बै गथ'आ 1st डिभिजन लादोंबाथ' आरो बुंनांला बै गथ'आ बेसेबांबा गोरोंमोन दिनैनि दिनाव मा पार्सेन्टआ माने गासैबो गोरों जाजोब्बाय 70, 80 खा बेनिखायनो दिनैनि दिनाव 70, 80 गोनां गथ'फोरा इण्डियान आर्मियाव जइन जाफैफिनबायमोन आं आसा खालामो आंनि उन्दै उन्दै फंबायमोना बर' हारिनि ट्राइ खालामगोन बा नाजागोन बा खारनायाव फकास होगोन प्रेक्टिस खालामगोन फंबायमोन गाबोननिफ्राय स्टार्ट खालामदो खारदो माला जागोन गेरेन्टि गैया जुलाइआवबो खारनाय जानो हागौ गैलानो आंनि साननाय मथेबा आरोना एसे खोनानो मोन्दों आरोना इमिडियेटलि जानो हागौ फंबायमोन अब्ला नोंसोर रेडि खालामदो आरो फंबायमोन आं बेखौनो बुंनायदो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड जोंनिया बिटिसिआव दङमोन नाथाय बे सिफायजाबाय ना बे माने बायनानै दंथ'यो जोंहा सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआव मा जायोमोन जोंहा बिटिसिआवनो मा गोबां साख्रि मोनोमोन मा साख्रि मोनोमोन नोंसोर मिथिया मिथिया आं बुंबाय थाला आं बुंबा गाज्रि जागोन अब्ला फंबायमोन दिनै जों बिटिसिआव थानानै जोंनियावनो साख्रि मोननायफोरानो गैला नोंसोरनो बुं कमेन्ट बक्सआव दुखुनांथाव नंगौना नङा ना बेनिफ्राय आरो बांसिन आपडेट जानानै गुबुन मायबा जाबावगोन नामा बिटिआरआव आं बेखौसो सानो माने सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआ बायदोब्ला बेनिफ्राय आरो मोजांसिन जाबावगोन नामा गुबुन आं बेखौसो सानो नाथाय जायाब्ला जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखायनो प्रब्लेम जागोन आरो आं मोनसे कुइसन सोंनि नोंसोरनियाव जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनै माने दा जाबाय थानाय सरकारखौ लानानै जोंनि बर' हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा उनजों फावसायनांगोन ना आगोलाव थांगोन बायदि आंनि सोंनायनि फिननायखौ नोंसोर होलाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा आगोलथिं थांगोन ना उनथिं फावसायनायदो दिनै जों खोनानो मोनदों जोंनि बिटिसिआवबो माने गुबुननिफ्रायसो फैनानै जोंनियाव माने जब मावफैजोब्बाय होननानै अब्ला जोङो स्टेटजों नांनानै जब लानो गोनां जायोब्ला जोंनि बिटिसिनिया अब्ला बेसेबां दुखुनांथाव फंबायमोन अब्ला जों उनथिं थांनो नागिरदों ना सिगांथिं थांनो नागिरदों जोंथ' उनथिं थांथावा नंगौना नङा जेरै गोदान सरकार फैदो नंगौना नङा जोंथ' सिगांथिंसो थांनांगोन लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा सिगांथिंसो दावखोनांगोन
लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा सिगांथिं दावखोनोसो स्कप मोननांगोन। अब्ला जों दिनै गुबुनजों नांनानै गुबुननि मानसिफोरजों गुबुन हारिनि मानसिफोरजों नांनानै जोङो मा जब लानांगौब्ला जों फावसायगोन ना फावसाया ना आवगायगोन नोंसोरनो बुं। जों बुंब्ला जों गाज्रि जायो माने। फंबायमोन आरो मा अमा मिशन आंथ' गोदोबो बुंखाबाय अमा मिशनथ' खुलिनो हागोन अमाथ' फिसिनो हागोन नाथाय सोरबा मुलि होना थाङोब्ला थैजोबगोन होनना बुंदोंमोन ना सिगांबो सोरबा बथलसे मुलि ओरै गारना होलांबा आदारजों होनानै हराव सेस होननानै बुंदोंमोन ना। दाथ' आदाराव मुलि होलायनायाखै रावबो हिंसा खालामनानै गावबा गावनो बेमार जानानै थैदो अब्ला जों अमा मिशनखौ माबायदि बानायगोन अमाखौ इन्सुरेन्स खालामनो हागोन ना हाया आं बेखौसो बुङोमोन ना। दा जोंनिया अमा मिशनाबो फेल जायोब्ला बर' हारिनि दैदेनगिरिफोरा साननाय अमा मिशनाबो फेल जायोब्ला अमा मिशन माने बिजनेसाबो फेल जायोब्ला बोरै जागोन। लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा अमा फिसिनानै जागौमोन खोमा। बर' हारिनि गासैबो न'खरा माने गोदोनिफ्रायथ' अमा फिसिखायो आरो मालाय बुरजा बुरजा अमा फिसिबावोमोन खोमा। दिनै बेमारखौ बोरै होबथागोन अमायाव इन्सुरेन्स जागोन ना जाया। सोरबा मुलि होनानै बुथारलांजोबबाबो फैसा मोनफिनगोन ना मोनफिना गोबां साननो लागा। जेरै दा ना हगारदोंमोन फुख्रियाव दैबाना फैबाय हाखरा खुख्लाजोब्बाय थांबाय गोबां साननो लागा ना। बेफोर बिजनेसा गोबां साननो लागा खुगादो ओरैनो बुंबा जाया। बेनिखायनो आं बुङो सोरबाफोर बिजनेस खालामनोबा शार्क टांक नायथां बुजि मोनगोन। बेयाव थांनानै भिडिअ नायोब्ला मा बुजि मोनगोन नोङो अमा बिजनेसा मा ना बिजनेसा मा सब बुजि मोनजोबगोन। मा बिजनेसखौ माबायदि मावनांगौ बेयाव मा गेरेन्टि दङ बेयाव मा दङ बैयाव शार्क टांक सोरबा नायाब्लानो नायथां सब बिजनेसनि बागै बुजिजोबगोन फैसाखौ माबायदि बानायनांगौ लोगोफोर। अब्ला लोगोफोर जोंनिया दा अमा मिशनाबो फेल जायोब्ला जोबोद दुखुनांथाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बोरै जौगागोन। आरो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड बेयावबो जोंहा जेबो गैलाब्ला बिटिसिआव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा सिगांथिं थांगोन ना उनथिं फैगोन साननो लागा। सेन्ट्रेलनि जबावबो इण्डियान आर्मियाव 45% नांगौ फंबायमोन अब्लाथ' जों मा खालामगोन। गासैबो दिनैनि दिनाव बादुला नंखाया गासैबो खामानि मावखायो आरो दिनैनि दिनाव बादुला जाबाबो मा जागोन फंबाय बिनानावमोन। अब्ला आंनि गासै लोगो नोंथांमोन आंनि बुंनाया माबा मोनसे गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।